Bola moजां जोदे ओरै बडिफोरा जोयो bola. नोंसोर हागोन ना हाया बिसोरजों? हायो सार। हायो? गरनै सासेयाव? हायो सार। आयो बेवनो हाबा. Ông mình đã phát xoay. Nâng bài, khi bay xa sẽ. जोंना टिमा दुरबलथार नामा? जि हाब्रै मिनिया। नंगौ ना? आंबो दंफायो? दङ। थैद जालालै। नोंनि एखेबारे होना होदो। Siapa ngaco saja. Muntel apa nama? Ayo. Senang. Dari pasti coba gila senang.
लाखि जाबाय गैला लाथिख' जाबाय नामा लाथिख' जाबाय आयो बेवनो हाबाय थैस दे बोरै खालामगोन उदैबो दे दे फैदो